दबर गैया एथ' हांथोनो मानोथो गाबज्रि फैखो फै नङा आब' जिरायना थानायनि सम गैया गोख्रैनो ओंखार आरो थौ आंजों गोख्रै थौ मानो सोर मा जाखो बहा नों दिनै बेफोरबायदि सोरबा थैनाय बायदि नों माने एथ' हांखुर लिंफैखो आब' गुमैया सेन्टार खाथियाव गुमैया गावनो आं दायो बुंबाय थाला नों खोथाखौ खोनाबा नों गावनो आं बेफोरखौ जेबो बुंला नों थाबैनो फैदोल' गोख्रै गुमैनि सेराव फैलाय नों नुबासो मिथिसिगोन हा दैजि नों मा खबर होफैदों मोजां बुंना मानोथो बेफोरबायदि गिलुं माबा दाय मावना लानाय बायदि मा जादों नोंनि गुमैया बुं मा जादों फैल' दैजि माबा मोनसे खबर होफैदों मोजाङैनो बुंनांगौ मा फैलाय आं थांनानै मा खालामनो बुं आंनि हौवा रोना मा जादों बिथिं हनै फिसालायाबो बोराबनानै दङ फिसालानि थाखायनो आंहा सिन्ताखा आरो नोंबो मा खबर होफैदों मोजांबो बुङा खोन्थायाबो बेफोरबायदि गुरलुब खालामो नामा थाङां बुं मा जादों गुमैया थैबाय मा माबा थैयाखै थैहां जानानै दङ मा आब' फैलायथो आं सानखादोंमोन बे खोथाखौ बेनो खोन्थाबा बे माबा मोनसे जाखागोन बेनिखायनो बेखौ खोन्थायालासे लाना थांग्रोनो नागिरदोंमोन अख्रा नालाय बेबो दा मा खालामनांगौ दा गुमैखौसो नायहैनो ना बेखौसो आब' उथि माबा गावहासो माबा जाबाय आब' उथि जाफुं नों बबेयाव दङ जल्दि ओंखारबोलाय नै नोंनि आइया माबा मोनसे जाबाय जाफुं ओंखारबो आब' उथिलाय उथि जाफुं मानो गाबज्रिबाय थादों आंखौ हा आइयालाय मा जाखो आयै मादै नोंसो गाबज्रिदों आं सानदों आइया आंखौ गाबज्रिबाय थादों ओमफ्राय मादै आइया मा जाखो जाफुं नोंनि आफानि खोथाखौ खोनानानै नोंनि आइया हुस गैया जाबाय जाफुं आं दानो नोंनि आफानि सेराव थांनो नांगोन नोंनि आइखौबो दा नायनो आंहा सम गैया मादै आइया मा जाखो आरो आफाया मा जादों बबेयाव दं आफायालाय नोंनि आफाया सेन्टार खाथियाव दङ जाफुं नों हायोब्ला न' खाथिनि मानसिफोरखौ लिंनानै नोंनि आइखौ नायनो होदो आरो नों नोंनि आइजोंनो थादो आं नोंनि आफानि सेराव थांनोसै जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा जाबाय जाफुं जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा नोंनि आफाया आरो बे बुहुमाव थांनानै थागोन ना थाला बेखौ आंबो बुंनो हाला नों नोंनि आइखौ नायदो खाथि खालानि सोरखौबाफोर लिंनानै नोंनि आइखौ नोङो नायदो आं थांनोसै आं उनाव खबर लासिगोन आइलै मा जाखो नों उदै सादों ना खर' सादों होन्दोंमोनलाय आयै बारासो जाखो ना माखो आइलै नों मा जाखोब्रा दा सोरखौ मोनगोन सोर दङ खाथियाव दा नांगौ समाव सोर फैगोन सोरखौ लिंहैनो आं सोरखौ लिंहैबावनांगौ जाखो आइखौसो नायनो ना थांनो आयै नोंखौबो गारलांनो हाया आङो दा रावखौबो लिंहैयाब्लाबो बोरैबा जागोन आंनि जिउआ थांसिगोन बेनिखायनो आं आंनि फिसालाखौ आरो हिन्जावनि मोखां नायलांस्रानो आं लुबैदों अन्नानै बिसोरखौ लायदो रोन मानि आंखालमोन नोंहा थाखा फैसा न' बां गारि घोड़ा थोजासे थानानैबो दिनै नों मानो गावखौ बेफोरबायदि सुइसाइड खालामनानै लानो सानखो नोङो दा नोंखौ जों मा खालामबावनांगौ जाखो आंखौ जेबो खालामनो नांला आं थैखानोसै आरो आंहा बेमारबो जाखाबायमोन बिनिखायनो आं थैस्रानोसै आं बासायनाय नंला गुमै गैया नों आब' इसाखौ नायनो साननाया नों नुनाय नंला आब' इसाया नोंनि खबर मोननानै बियो गावसो गोलैनानै थाबाय बिदिबा नों मिथिखायो रोनि बिदि जानायखौ दैजि रोनालाय माब्रै बिदि जाया सयथिबो गैनानै थांमारबायसो गुमै निमाहा होदो गुमै निमाहा होदो नोंनि साननाय बायदि आं मावफुंनो हायासै गुमै निमाहा होदो र' जिउ थाङाखै बिनि जिउ थाङाखै
मानसिनि मेगनखौ नाय मानसिनि मेगना मोख्रेबहां जाबाय थादों मेगनखौ नाय मानसिनि जिउ थाङाखै बिदिब्ला मानोथो नायबाय थाखो गोख्रै थुदैखौ हस्पिटालाव लानानै थांनोसै 108 गारि लिंहरदो मा गुमैया थैमाराखै बिदिब्ला बेखौ जों बासायनो हागोन ना हागोनब्ला थुदोना अननानै गोख्रै मदद खालामदो र' आं गारि लिंहरनि गोख्रै हेलौ 108 दे बिदिब्ला नोंसोरो बेखौ नायथ'दो आब' इसायाबो बिथिं हुस गैयै जानानै दङ फिसालाया दङ मा खालामगोन मा थागोन जादों बियो आं एसे होसोलांनि बेखौ अननानै बेखौ लानानै थुदो आंबो आब' इसाखौ लानानै फैगासिनो स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'खौ गुसुंल' लानानै फैनो हानाय जाबाय मानो होनोब्लाना लोगोफोर एसे उसुबिदा जानानै दङ दासान्दि मिथिखागौ गासैबो वाट्सएप फेसबुक इउटुब गासैबो भाइरेल जागासिनो जे मेगननि मोनसे भाइरास बेमार जादों होननानै स' लोगोफोर दिनै आंहाबो बे प्रब्लेमावनो गोदोनानै दङ स' बेनिखायनो आं दिनै बारा मबाइलबो नायनो हायाखै आरो मेगन सानाय गोबां जादों बेनिखायनो दिनै भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर जेब्लानो आं देहाखौ सुख मोनगोन मेगन हामगोन अब्लानो आं भिडिअ'खौ थाबैनो गोलाव लानानै फैगोन नोंथांमोना जेब्लायबो बेफोरबायदिनो अननाय होगोन सापर्ट होगोन होननानै आं आसा खालामो उर्ला पुतुला चेनेल नायगिरि साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनानै बेसेयावनो दोनथ'नाय जाबाय बिदिब्ला दिनै बेसेयावनो दोनथ'बाय बाय बाय लोगोफोर गाबोननि फैनो गोनां भिडिअ'खौ नेनानै थादो